खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 एप्रिल बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साख्रि आरो फालांगियाव मुलाम्फा जानायनि मिजिं दं। खस्थ'नि आबुं फिथाइखौ मोनफुंनो हागोन। बृष राशि। फालांगियाव जाफुंसार जागोन। थाबथानाय खामानिफोरा गोख्रैथि जागोन। मिथुन राशि। रां खाथायनायनि थाखाय मोजां सान। खामानि थिलियाव सांग्रां जानांगोन। कर्कट राशि। नोंथांनि थाखाय खाफाल गोनां सान। गासैबो खामानिफोरखौ गोरलैयै फोजोबनो हागोन। सिंह राशि। लोगोफोरजों सम बारहोनो हागोन। गोदान थांखिफोरा जाफुंसारगोन। धोन फैगोन। कन्या राशि। जिउ राहायाव समानथि सोरजिनो हागोन। गोसोआरि गोजोनखौ लाखिनो हागोन। तुला राशि। नोंथाङा खाफालनि आबुं हेफाजाब मोनगोन। गोजाम लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ। वृश्चिक राशि। नोंथाङा हाबाफारियाव जेंनाजों मोगा-मोगि जानांनो हागौ। गोसोखौ धैर्ययै लाखिनांगोन। धनु राशि। नोंथाङा मोजां गोहो मोनगोन। आद्रा जानाय हाबाफोरा आबुं जागोन। मकर राशि। नोंथांनि साख्रियाव जौगाथायनि मिजिं दं। गोदान मावथांखिफोराव जाफुंसार मोनगोन। कुम्भ राशि। देरसिन सुबुङा नोंथांनि खामानियाव खुसि जागोन। मोजां मोनलायनाय जिउआव गोदै जागोन। आरो मीन राशि। सोरजिलु खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। रांखान्थियारि बिथिङाव गोजोननाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।